ट्रेन स्टेशनाव ओंखारनानै बेरेफुंजानि बेसेबा गिदिर VIP सुटकेसखौ फाफ्लियाव बाननानै जोङो थाबायबोयो प्राय 20-22 किल'मिटार गगामुखनिफ्राय नोलोबारिसिम थाबायनानै बावहाय जोङो ओंखाम मोनजाफैदों। लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनैहाय जोंहा आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा सारा नैबे जोंनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव फोसावदिं मेलाव फैनानै माखासे बिबुंथि होलांबाय आरो मा बिबुंथि बुंलांखो आरो माखौ जोंनो नैबे मिमांनियाव फैनानै माखौ जेनेबा मोजां खौरां होलांखो बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै। नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि खोनासंनानै बुजिनानै लादो माने नोंथांखौ आं खावलायदों जोबजासे नायगिर ओमफ्राय बिनि उनाव कमेन्टखौ हरबानो जाबाय। ठीक আছে बिदिबा नोंथांमोना नायलांग्रोदोलाय। DKWC ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय हानजाया जाबाय BJP आरो बिनि सिम्बलआ जाहैबाय पदुमफुल। नाथाय ग्राम पन्सायतआव वार्ड मेम्बारफोरनि थाखाय हानजानि सिम्बल थानाय नङा। पलिटिकेल पार्टिफ्रा थोंजोङै बिजाथि फसङालासेनो निर्दलीयफोरखौ मदद होनाय जादों। जेंनाया बाहायनो फैदों जिहेतु हानजानि टिकेट लानाङा हानजानि सिम्बलबो नांला पार्टिनि दा जायनो बेनो गसंनो हायो आरो राजनैतिक दलफ्रा निर्दलीय बिजाथिफोरखौ मदद होयो। जानो हागौ दहाय बुंनाय बायदि जा प्रभातआ बुंनाय बायदिनो न'खर मोनसेयावनो 2-3 वार्ड मेम्बारनि थाखाय इलेक्सन गेलेदों। सोरबाया BJP जानानै सोरबाया कंग्रेस जानानै आरो सोरबाया निर्दलीय जानानै हानजानि सिम्बल गैयाब्लाबो सिङाव जों सोरबा कंग्रेसजों लिंक लानानै गेलेदों सोरबाया गुबुन हानजाजों लिंक लानानै गेलेदों। बिसोरो सानदों मा आं देरहाथोंसै खारन बाहाय खुनु हानजानि केन्डिडेट गैया हानजानि सिम्बल बाहायलायनाय जानाय नङा। ओंखायनो हयतोबा न'खर मोनसेयावनो 2-3 केन्डिडेट ओंखारलायदों आं उमुकनि नोंहा ओरै देरहायो ना मायो देरहाबाय था आंहा ओरै देरहागोन बेखौ लानानै हयतोबा न'खर मोनसेयावनो भटफ्रा गावस्रालायनो नागिरदों। नाथाय जों बर'फ्रा बेवहाय मानो थाखाय भट होनांगौ पन्सायतआवलाय जोंनो मा नांगौ? गिबियावनो जाहैबाय जों BKWC आव थायो नङा होमबा बे ओनसोलाव आरो BKWC आव थाग्रा बर' फिसाफोरनि नाम्बार 1 डिमान्डआनो जादों मा BKWC नि इलेक्सन खुंनांसिगौ। इलेक्सन खुंनांगौबा सिमाया थिग जानांगौ आरो समष्टि दाफामनाय हाबायाबो दाहालागै जोबनांसिगौ। दा दासिमाव 3 बोसोर BKWC आ 2021निफ्राय इन्टारिम काउन्सिल हिसाबै सोलिबोबाय इलेक्टेड काउन्सिल नङा। दा इलेक्टेड काउन्सिल नङा नालाय समष्टिबो गैया आरो समष्टि गैयैखाय आसाम गभर्नमेन्टआ बाजेट खालामनोबो पावार होआखै। BKWC आ दा गावनि बाजेट खालामनो हाया। बाजेट खालामनो हाया नालाय आसाम गभर्नमेन्टआ बाजेटनि थाखा हरा। बाजेटनि थाखा हरनायमोनब्ला BKWC नि नामावबो बुरजा रां फैगौमोन रां बावजायाव। दिनै BTC आ बेसेबां थाखा मोनो? 850 कोटि थाखा मोनो। राभा हासंआ इलेक्सन जाबाय बिराद बुरजा थाखा मोनसिगोन। कार्बि आंलंआ इलेक्टेड काउन्सिल दङ बोसोराव बिसोर 300 कोटि गाहाम थाखा मोनो। NCLS आ 200 कोटि गाहाम थाखा मोनो। डिमा हासावआ BKWC आ मानो मोना? मोनैनि कारना जाहैबाय बाहाय इलेक्शन जायाखै। ইয়াত ইলেকশন হোৱা নাই। BKWC এতিয়াও বাজেটৰ টকা নাপায়। মিচিং অটোনমাস কাউন্সিলো নাপায় ইলেকশন হোৱা নাই কাৰণে। কিন্তু ইলেকশন হোৱা হলে আজি হয়তো বাজেটৰ টকা তেওঁলোকে পালেহেঁতেন। আজি BKWC কিমান টকা পাইছে? বছৰত মাত্ৰ 13 কোটি টকা। 2টা বছৰ গ'ল 26 কোটি টকা। আৰু যোৱা বছৰ 14 কোটি টকা দিলে। তাৰ মানে প্ৰায় 40 কোটিতকৈ অলপমান বেছি টকা BKWC পাবলৈ সক্ষম হৈছে। কিন্তু এই 40 কোটি টকা দি ধুবুৰীৰ পৰা
गलाघाटरफ्रा मिमां नलबारि जुनाय अनसलनिके इमान जिला हिस्टरित হৈ থকা বড়ো গাঁওবিলাকত উন্নয়নৰ কাম কৰিবৰ কাৰণে 40 কোটি টকা একেবাৰে নগণ্য ইয়াত এমচিএলএসকলক বেতন দিব লাগে গাড়ীত তেল খৰচ লাগে এমপ্লয়ীবিলাকক চেলাৰী দিব লাগে তো চিফ মিনিষ্টাৰে কৈ আছে মোক যেতিয়াই মই কথা পাতো তেতিয়াই তেওঁ কয় আপোনালোকে গাঁৱৰ লিষ্টটো ফাইনেল কৰক সীমা নিৰ্ধাৰণ কৰিব লাগে আৰু গাঁৱৰ লিষ্ট নটিফিকেশ্যন হোৱাৰ লগে লগে সমষ্টি নিৰ্ধাৰণ হ'ব আৰু সমষ্টি নিৰ্ধাৰণ হোৱাৰ লগে লগে BKWSৰ ইলেকশ্যন কৰিব লাগে আৰু ইলেকশ্যন হৈ যোৱাৰ লগে লগে ফুল ফ্লেজেড বাজেট পাই যাব তেতিয়া হয়তোবা আজি 13 কোটি 14 কোটি পোৱাৰ ঠাই আপোনালোকে হয়তোবা 60 কোটি 70 কোটি টকা পাবলৈ সক্ষম হ'ব তেতিয়া এটা গাঁৱত উন্নয়নৰ কাম কৰিবলৈ পাব একেটা কথা এমএসি অঞ্চলত মই এটা কথা 2026 চনৰ মাৰ্চ আৰু এপ্ৰিল মাসও आसाम विधानसभानि इलेक्शन जागोन नाथाय बिनि सिगांनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इलेक्शनखौ खुंनांगौ होननानै चिफ मिनिस्टारा जोंखौ बुंगासिनो दङ दा खुंनांगौना खुंनाङा खुंनायखौ लुबैना लुबैया रायजोफ्रा लुबैयो दा चिफ मिनिस्टारा जोंनो खोथा होदों एसेम्बली इलेक्शननि आगोल इलेक्शन खुंगोन तारमाने बिनि आगोलनो समष्टि निर्धारण खालामनांगौ होनबा जोंहा गामिनि लिस्टखौ जों फाइनाल खालामना होनांगौ दा आंखौ खावलायनाय बायदियै मिनिस्टार फंबायमोनाबो दुलाराय बर' फरायसाफोराबो खावलायनाय बायदियै चिफ मिनिस्टारा बुंनाय बायदियै आंनि बिफाननिफ्रायबो खेबनै खेबथाम मिटिं लेंबाय दासिमाव जों मिथिनायाव BKWSआव मा गामियाव हाबनांगौ बे गामिनि लिस्टफ्रा अलमोस्ट फाइनाल जाबाय गोसावनोल' बाखिसै दिनैनि पन्चायत इलेक्शना ओंखायनो जोबोद गोनां जाना फैदों साननानै सानैखौ मावनांगोन बे ओनसोलनि बर' फिसाफ्रा आङो दिनै खावलायदों मा सासेबो बर' फिसानि भटआ जाहाथे गुबुन गुबुन हान्जायाव गावस्रालाबायनाय जाया मोनसेयावनो ज' गोलैनांगौ नंगौना नङा गोलैनांगौना गोलैनाङा गोलैनांगौ सोरबाया कंग्रेसनि टिकेट लानानै इलेक्शन गेलेदों होननानै खोनाफैदों गाज्रि नङामोन जोंहा जुदि दा हारिनि मोनसे जेंना गैयामोनबा BKWSखौ मोजाङै दाफुंनांगौ गैयामोनबा जायखिजाया हान्जायाव थांनानै गेलेनो हागौमोन नाथाय दिनै जिहेतु जोङो BKWSखौ मोजाङै दाफुंनांगौ ओनसोलाव जौगानाय लाबोनांगौ जोंनि पन्चायतनि मेम्बारफ्रा ZPCनि चेयारमेन बिसोर देरहासार जानो हायोबासो जोंनि शक्तिखौ बिसोर मिथिगोन गभर्नमेन्टआबो मिथिगोन आरो अब्लाना जों लुबैनाय बायदि BKWSखौ दाफुंना नाथाय जों जुदि गावस्रालाजोबो बे ओनसोलनिफ्रायबो सोरबा कंग्रेस हान्जानिफ्राय गेलेनाय मानसियाबो देरहालायनांगौ जायोबा मोनसे गाज्रि मेसेज थांगोन दिसपुरा सानगोन मा बेवहाय दानि BJP आरो AGP UPPनि दैदेननायाव सोलिनाय सरकार आरो गणशक्तिनि सोलिनाय सरकार बे सरकारखौ बे ओनसोलनि मानसिफ्रा मोजां मोना नामा अब्लाना मोनसे अबहेला फैनो हागौ साननाय हनायाव मावनायाव दा बिदिबा जोंहानो मोनसे खहा जागोन ओंखायनो समष्टिया नांगौ बायदि जानांगौ दहाय बुंदों गगा मोनसे समष्टि जानांगौ आरो डक्टर रेनस पेगुआ गावबो बुजिबाय गावबो मावबाय गावबो प्रधान बर'आबो बुंबाय सिमेन्सापुरिजों गगामुगजों मोननै आलदा आलदा समष्टि जानांगौ दहाय बुंबाय डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया मोननै आलदा आलदा समष्टि जानांगौ बङाइगाव आरो धुबरी आलदा आलदा समष्टि जानांगौबा नैबे दा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा खामानि मावनो मोननांगोन नोंथांमोननि मदद मोननांगोन बावहाय क्षुद्र सात्रखौ लानानै जोङो सोरबा कंग्रेसनो भट होनाय सोरबा गुबुन हान्जानो भट होनानै दानि बे NDA गभर्नमेन्टखौ फेजेनलायनायनि षड़यन्त्रआव जुदि जड़ित जाफायोबा जोंनि आथिङाव जोंनो रुवा दामनानै लानाय बायदि जागोन जोंनि खैफोदखौ जोंनो लेंहरनानै लागोन कारण जोंबो गाज्रि मोनगोन
नाथाय बेखौ मावनो नाङा सोरबा कंग्रेसनि जानानै केन्डिडेटखौ साजानोसै दा बे समाव जों जुदि ज' जालायलायनानै मोनसे थांखि लायाबा मोनसे गामिया मोनसे थांखि मोनसे गामिया मोनसे थांखि अब्ला जोंनि नांगौबादि केन्डिडेटखौ जों देरहासार जाहैनो हानाय नङा आरो नोंथांमोना साननो नाङा मालाबा कंग्रेसआ बहाबा जेपिसि दागोन होननानै दासान जिल्ला परिषद दानो हानाय नङा आसामाव কোনো मोनसे जायगायाव कंग्रेसआ जिल्ला परिषद दानो हाया কোনো এটা জিলাতে কোনো এটা জিলা পৰিষদ কংগ্ৰেছৰ দখলত নাযায় অসমত নাযায় আৰু কোনো এটা আঞ্চলিক পঞ্চায়ত কংগ্ৰেছৰ ওচৰত নাযায় এনডিএৰ হাততে থাকিব যিসকল দুই এটা মেম্বাৰ হিচাপে জিকি যাব তেওঁলোকেও কংগ্ৰেছ হিচাপে থাকিব পাৰিবনে নাই মোৰ এটা সন্দেহ আছে তেতিয়াহ'লে কংগ্ৰেছক ভোট দিলে কি লাভ হ'ব এই মিচিঙে হওক বড়োৱে হওক চবে মিলিয়ে ভোট দিয়ক চবে মিলিয়ে ভোট দিয়ক এনডিএ কেণ্ডিডেটক ভোট দিয়ক বিজেপি কেণ্ডিডেট গণশক্তি কেণ্ডিডেট আৰু গ্ৰাম পঞ্চায়তত যি নিৰ্দলীয়সকলক আমি এনডিএ মানে টিকেট দি পেলাই তেওঁলোকক প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰাইছে তেওঁলোকক ভোট দি পেলাই এটা শক্তিশালী মজবুত পঞ্চায়ত গঠন কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়ি আহক তেতিয়া BKWSয়ে মজবুত এটা কাউন্সিল হৈ যাব আপোনালোকৰ গাঁৱত খোৱাপানীৰ সমস্যা স্বাস্থ্যৰ সমস্যা স্কুলৰ সমস্যা সৰু সৰু সমস্যাবিলাক এনেই মানে সমাধান হৈ যাব পঞ্চায়ত থকাৰ লগে লগে আপোনালোকে দুটা ধৰণৰ বেনিফিট পাব পঞ্চায়ত सिस्टम तानायखाय मोननै रोखोमनि बेनिफिट थागोन जेब्ला BKWSया इलेक्शन जागोन अब्ला फुल फ्लेजेड बाजेट मोनगोन अब्ला BKWSयाबो बाजार बानायगोन एलपि स्कुल बानायगोन फिसा लामा बानायगोन टिउबवेल होगोन लोंग्रा दै होगोन स्वास्थ्य खन्द'आव खामानि मावगोन बिबिसना आसनि लामा 22 किल'मिटार लामा गोलाव लामा आरो नोलोबारि मध्यनिर्माणनिफ्राय लानानै गगामुख बखामाति बे पन्चायतफ्रा गोलैजोबो आरो बरदलनि ब्लकनि गेजेराव बे लामाया फैयो दा बे लामाया मैनापारा तिनिआलिनिफ्राय नोलोबारिसिम गासै 22 किल'मिटार लामा नंगौ आं बे लामाजों दा गारि सालायनानै फैदों बैसो जानाय मानसिफ्राथ' सिंस्रिफ्रा सागुलायगोन दिनै आं खोथा लांगोन नोंथांमोननो इलेक्शन समाव फैदों जेला इलेक्शन समनि मोनसे प्रतिश्रुति हिसाबै आङो मुख्यमन्त्रिनो बेखौ लिरना होगोन जे बे लामाखौ रायजोनि स्वार्थआव मावनांगौ होननानै आङो लिरना होगोन আজি বিটিসি সরকারে নিজের সীমিত পুঁজির দ্বারা ACS তৈরি করে আছে নিজের সীমিত পুঁজির দ্বারা ডক্টর তৈরি করে আছে ইঞ্জিনিয়ার তৈরি করে আছে 4টা বছর তার পরিবর্তন আমি দেখেছি প্রত্যেক বছর ACS অফিসার ওলোৱা আরম্ভ হয়েছে প্রত্যেক বছর ডক্টর ইঞ্জিনিয়ার ওলোৱা আরম্ভ করেছে আপনার এই অঞ্চলত ধেমাজি জোনাই অঞ্চলত এই ধরনের একটা পরিকল্পনা লই আমি আগবাড়ি যাব লাগে ইয়াত যৌথভাৱে আমি আগবাড়ি যাওয়াটো ভাল মই ভাবো অসমত যে পঞ্চায়ত নির্বাচন আছে এইটো সুইপ কৰিব গোটেই অসমতে NDA আহি যাব ইয়াত কোনো বেলেগ দলৰ নাহে কংগ্ৰেছ দলৰ নাই দুই এজন আহিলেও তেওঁলোকে তিষ্ঠি থাকিব নোৱাৰিব সব সামিল হ'ব লাগিব কাৰণ য'তেই য'ত ZPC আছে তাতে NDA ZPC হ'ব য'ত AP আছে তাতে NDA AP হ'ব কেইটামানৰ বাহিৰে আমি প্ৰায় NDA মিত্ৰ জোটে এইটো সবকে দখল কৰিব পাৰিব বুলি মোৰ দৃঢ় বিশ্বাস আপোনালোকে ভাগ্যৱান ৰনজ পেগুৰ দৰে এজন প্ৰতিভাৱান আৰু দক্ষ মন্ত্ৰী এজন আছে আপোনালোকৰ অঞ্চলত ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে ভুৱন পেগু আৰু প্ৰধান বৰুৱা MP বা MLA হিচাপে তেওঁলোকে যথেষ্ট সক্ৰিয় নিজৰ অঞ্চল ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে মই তৰফৰ পৰাও মই য'ত খুজি ইমান নাথাকে কিন্তু সয়েল কনজারভেশন ডিপার্টমেন্টৰ পৰা ধেমাজি আৰু জোনাই অঞ্চলত আমাৰ মন্ত্ৰী আৰু ভুৱন পেগুৱে অনুৰোধ কৰা মৰ্মে বহুতকেইটা স্কিম মই ধৰি দিছোঁ আৰু একদম টেক্সটাইল সেক্টৰতো বহুতখিনি কাম কৰা হৈছে অনাগত সময়ত মই আছোঁ আপোনালোকৰ পেগুৰ समाव जों दंबाय थायो जों बर' फिसाफ्रा गाव गावनि फिसा फिसौफोरखौ गोग्गो जेनेरेसन जानानै गेरेमसा हारि दानांगौ जों मालाबाबो बावा आं मालाबाबो बावा आङो दिनै मन्त्रि गाबोन मन्त्रि नङाब्लाबो आंनि गोसो गोरबो सिङाव नोंथांमोन बे ओनसोलाव थानाय रायजो जानाय बर' फिसाफोरनि बाथ्राफ्राबो जेब्लायबो गोसोआव थाबाय नोंथांमोनाबो बावनो नाङा
अनलायनाय खौसे लालायलायनानै जोङो सारा मुलुगाव जोंखौ मोनसे गोग्गोरा आरो गेरेमसायै दानायाव जों बयबो आवगायलांनांगौ। आङो बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय जासिहरबाय आरो फैगौ इलेक्सनाव नोंथांमोना बिबार खुदुम बिबाराव भट होनानै देरहासार खालामदो आरो गाव पन्सायतनि इलेक्सनाव वार्ड मेम्बारफोरनियाव जोंनि जाय खौसेथि एबा मित्रजोटनि जाय केन्डिडेटखौ वार्ड मेम्बार हिसाबै भट होनांगौ होननानै खावलायहैगोन बे चेम्बारावनो भट होनानै एकसेटियाब्लाबो गासै बर' फिसाफ्रा ज' ज' भट होलायनानै जाहाथे देरहासार जाहोनो हायो बेखौनो आङो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बाहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। 2 तारिख मेआव बयबो भट होलायदो आरो जोंनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामदो। गोजोन्थों।